बेखौ गैयालासेनोसै बेखेवनाय हाबाफारिजों गुसुं समनि गेजेराव मोजां सुबुरुन गोनां बिबुंथि लाखिलांनायनि थाखाय गुबै हाबाफारि रेबगन होनानै बेखेवनो थाखाय जुलि नग्रामखौ मावगोन गासैबो नुजानो हानाय बाहागो लानो हानाय आलासिफोरखौ खावलायनाय जाबाय आरो बेजोंनो लोगोसे गोथार जुलिनि नामाव नङा होमबा गोथार जुलिनि नामावनो बैराथि जुलि नग्राम बेखेवनाय हाबाफारिनिनो बेखौबो बेखेवना होनो थाखाय मोननां आलासि सानखौ जोङो जिराय खावलायहरबाय अन्नानै एसे बयखौबो खेबसे आखाइ खबनानै खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोनां बेखेवगिरि आलासि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गोनां बसुमतारी सारनिसिम बे समाव गावनि बिजनेस सिडिउलखौबो दोनथ'नानै जोंनि गेजेराव हान्थिनायखौ बाहागो लाफैनानै दिनैनि बे हाबाफारि जे बैराथि जुलि नग्रामखौ बेखेवनानै होफैनायनि थाखाय आरो बेयावनो बाहागो लानो हानाय गासैबो दैदेनगिरि ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि साफ्रोमबो रायजो राजा बयनिसिमबो साबायखर जासिहरथाबाय फोटो लाइक